जोंनि 30 थाखाजों सोरखौ नुखो दिनै बेबायदि खरसा खालामनाय बे हेमन्त बिश्व शर्माया 30 थाखा फैसा लानानै बाजाराव महरना लानानै गिदिंथों बे मना बुंजासे खरसा मोनोना आलु सेरसेनि बेसेबां दाम पियासा दिनै 80 थाखा केजि जाबाय माइरङा दिनै 50 थाखा केजि जाबाय दिनै जों गरिबफ्रा बेखौ जोङो दरमा मोनाबा मारै बायना जागोन गावनि फिसाफोरखौ जों मारै खांगोन जोंनि फिसाफोरखौ मारै फोरोंगोन जोङो गावनि फिसाखौनो जोङो टिउसन मोनसेबो होनो हाया थिग टाइमाव दरमा बे 1000नि सोरबा फर्मासारि मावनाय नुखो जों हटेलाव काप प्लेट सुयोबानो जोङो 300 थाखा हाजिरा मोनो दिनै जोङो अबावबा न' लिरैबानो जोङो 250 थाखा हाजिरा मोनो दिनै बे हेमन्त बिश्व शर्माया नुवाखै नामा दामफोरखौ दिनै जोङो गाननाय जोमनाय जोङो दख'ना गांसेखौनो जों बायनानै लानो मोना बेबायदि बेथनजों बे 1000 बेथनजों सोरखौ नुखो संसार सालायनाय रावबो हाया दिनै गोबां दुखुनि गेजेरजों गोबां जोंफुनायनि गेजेरजों जों बाहाय ज' खौसे जानानै मेलखौ बेल' नङा अल आसामावनो दिनै गासैबो रान्दुनिफ्रा दिनै ज' जादों आरो बे मेलखौ खालामदों आरो जों मावगोन आरो खालामबावगोन जोङो बे मिटिंखौ आरोबाव जोङो जेसेबां डिमान्डआव जोंनो होआ एसे गोबाव जोङो आरो मास मोनसे जोङो टारगेट लादों बेखौ खुंनो थाखाय जोङो बेखायनो जोङो हेमन्त बिश्व शर्माखौ गुरैयै खावलायदों आङो बे मिडियानि गेजेरजों नाय नोंखौ जोङो इलेक्सनाव चिफ मिनिस्टार खालामबाय देरहाहोबाय नोंहा एसि रुमाव उन्दुनानै दङब्ला जों एसि रुमाव उन्दुवाखै जोङो अराव संनानै स्कुलाव टाइमाव 9टायाव ओंखारलाङो जोङो 9टानि गेजेरजों मालाबा समाव जों फायखाना फोसाबनाङो मालाबा जोङो स्कुल सारिगिदा हाग्रा फुनाङो आरो जोङो साफा खालामनाङो दिनै जोङो बे खामानिखौ मावनानै जों गथ'फोरनो टाइमाव संनानै 12:30याव जों ओंखाम खुरनानै होयो दिनै जाहोखांनानै जों थुरसि लथा सुनानै जोङो 3टायावसो सफैयो होमब्ला जों मा हाजिरा मोनगोन दिनै जोङो सानब्रै खालामबाय सानब्रै खालामनायनि गेजेरावबो जोङो दिनै एक्सेप्ट खालामाखै जोंनो मोजां खौरांखौ मानो होआखै दिनै हेमन्त बिश्व शर्माया दिनै बियो जोंखौ नांगौबाल' भटनि समाव इलेक्सन समाव जोंखौ बुथुमो दिनै जोंनो बे खामानिखौ मानि थाखाय होदोंमोन बियो बेथनखौ होनो हायाबा बेबायदि बेथनखौ जुदि होनो हायाब्ला बियो बेबायदि खामानिखौ बियो होनो नाङा जोंनो होनो नाङा दा बे दाबिखौ मानिनानै लायाबा फैबाय थानाय समाव बेनिफ्राय माबा मोनसे आरोबाव गोख्रोंसिन माबा मोनसे धरनानि हाबाफारि लागोन नामा लाबावगोन जोङो मास मोनसेखौनो जोङो लाबावगोन जोङो गनायनानै बियो जितु थाबैनो बे दिनैनि सानब्रै मेल खुंनायावबो जितु बियो जोंनो मोजां रिजाल्ट बे फार्स्ट क्लाससिमावनो बियो मोजां रिजाल्ट जोंनो खौरां हराब्ला जोङो आरोबाव 3 टिम जाबावगोन बे मेलखौ जुथुमबावगोन जोङो आरो बेयाव बे प्रग्रामखौ जों खालामबावगोन जों गोख्रों आरो हाबा लाबावगोन जोङो बे खामानिखौ मावनो थाखाय जोङो गोबां दुखुनि गेजेराव दङ दिनै मानो जोंनि संग्राफोरनि बिमाफोरनि फिसाफोरा लेखा रोंनाङा नामा बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय नोंथांमोननि सायाव माबा राहा लादों नामा जेबो राहा लायाखै जोंनि बिटिआरनि सरकारा जेबो राहा लायाखै जों बिटिआर सरकारा जोंखौ दिनै राहा लानांगौमोन बिसोरबो जोंखौ अननांगौमोन जोङो जेरैबायदि जों गावसोरखौ इलेक्सनाव जेरैबायदि भट होनांगौ जों जेरैबायदि होयोमोन दिनै देरहाबोबाय जोंनि बिटिआर सरकारा मानो खामानिखौ मावा बेफोरखौ नुवा नामा जोंनि बिटिआर सरकारफ्रा बेखौ नुनांगोन नायनांगोन जोंखौ अननो रोंनांगोन दिनै अल ओंखाम संग्राफ्रानो बिमाफ्रानो उदखारिफ्रा दिनै मोदै फसरनानै दिनै गाबै गाबै बिदों दिनै जोंनि बिटिआर सरकारा आखायाव लानांगौ गोख्रोंनो